लोगो मोनबाय थागोन गोबां आर्टिस्ट दङ नोंथांमोना जानो हागौ आर्टिस्टफोरनिखौसो खोनासंगोन रंजागोन दा जियानो जा दिनैनि नैबे गोथार हाबाफारियाव नोंथांमोननि मदद हेफाजाबखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आसा खालामो थांनाय बोसोरफोराव नोंथांमोननि जिउआव जाखिनि दुखु दाहा दंमोन बेफोर जोबनानै एबारनि गोदान बोसोराव नोंथांमोननि जिउआ आलो गोजोनै बाबेनलांथों हेलौ हेलौ आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो न'खराव थाब्लासो आंबो बोरायलायाखै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबलां रथ' र'लैयाखै हाबलांनो सम गैया रथ' र'लैयाखै हाबलांनो सम गैया मिथिगौ मावाखै सना आंलाय बैसागो बुंफुं आफादनि सेक्रेटारि मिथिगौ मावाखै सना आंलाय बैसागो बुंफुं आफादनि सेक्रेटारि केर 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 सासानाया सोरखौ नाहरनानै सानदाना केर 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 सासानाया सोरखौ नाहरनानै सानदाना खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोरगिदिं गिदिं सा आवादा तिजौरि सिगांनि जोबोरै थानाय बानाय
ट्रेक्टर लानानै बेसर फोनो सानदों मोना ट्रेक्टर लानानै बेसर फोनो सालिया दिनैबो फारला